Hema molsom Theimani tini bini Theimani panda bini sarado tini MDC Ganesh Devarma thangai subaikha bo Theimani porebo bo thangai visit khlaikha bo kogriwi phaimani tini haino hai tini bini Hema molsomni Theimani panda o bo haino bo thangai naikha jotono bo je nangmani bo supasuri kha bini buta sokno bini basai sokno bini pi sokno bini takuk bukuk sokno bo bini srado wo bini Theimani pandano kaham ke khlainani bagai kogrimani bo tini thangai visit khlaikha sakbai thang Ganesh Devarma MDC obai kheno bini mama bai buta rap khlaibai bu tharjakmani obai kheno thangmani nangkha ma phakrei takuk bukukrei tabok theinani lama thangka Hema molsom kaham ke bini phola जों सासा ओङै थों अमनो लुकरक सुरलाय दङ बिनि फलानि बागै tay đào cái bông ô cô bố bị thi ca tôi mua ra không help phải chứ mua ra không có giống sợi tôi mua cho tiền lên lai thangnai sapta yakho soi 7 din age kana ang det mudo thanai sanden bana thanai sandeo belai ke seleng maisa oda ha kaisa ghotna ghotman bisai dite chini hanok ni saman no moto tabu an sadu ni kon saman mano 12-13 bochor ba belai ke kosto ke kono
tamke bothar gaboro ang tai sanani musung ya karon ke थांनाय कयेकदिन धरे और फाइने बेलेग फाका माने माने मो हाय सेलें मानसिया घटना रखनो आबो बुकुबाय नाना समुसुने हाय बेलेग सेलें मानसिया घटना ओंके फाइमानि ग्लोबल जागा नखा बिनि नुखुनि कन्डिशन बिनि तो माफाबो करिजा बिनि बुता दङ बर करै गाबोनि बागै जेहेतु कायसे समाजो दङ बरबो गामि दङ जर नुखुनो आबो जान थाके जे कायसेबो खुद फाया नांगौ बा कैसे बरफ देखो ना वो आकाई फाई ने ताऊ वो और सुनता नहीं याकरी था गाबुनो करे अबुनो बागे तिनी मिनी सात दो हिंदुनी शास्त्र ने मोते और जगह जे कामनी बरफ लाइन बागे प्रोग्राम ने स्पेसिफिक और तिनी तिनी डेट क्लाइम तो तिनी क्लाइम तो ताऊ जगह जब मो हाइकनो तिनी वाइटीएफ बच्चन की प्रमोशन ने जब बुबा गन सेंटर पुलियानी सिमी जब पुबिनी घटनांका आदिनी सिमी न बिनी बनी तामने बनो किन बिनि मांगतो थिरब न जागन हते उद्धार खाइनाय बिनि पोस्टमर्टम खाइनाय जा तो किछु जे खर्च नांगमनि बिनि कुता समर दंफाइनाय और तंगन मु सेफ करे बरनो जत किछु जे मानसा सिन वाइटे ब्रो हेल्प लाइका ताइ तिनि अजागन जे नर नुबि दङ जागा तो गलाइके बलं तंगमनि गमर बो दुइ दिन आगे अजागा फाइनाय सिनि वाइटे ब्रो जतन पाल खाइनाय माइके सुबालाइमेन बिसितिके तिनि अजागा कासे परिवेश तो सब फाइनाल मोटा माइके जों वाइटे ब्रो ताइ दङ बिसि मान थाया ताइ दिनो माइके न मो जे सात दङ सम्पूर्ण केबनो केबो जागाबो केबो मुखिदों गोय केबो रां पैसा सुबावो माइरं गोय आमाके दिनो सात ताबो फाइनाल कैसा परिवेशन का बकायदा फाइजाबि दं आं बेलायके हामबाय मारसिन वाइटे ब्रो जे जरा सुबा नायरखनो बिस क्लाय आं खाना कासिनि मलसम सोसाइटिनि बर मुसुबो फैयो इभेन आंनि जिबो किसा जे पार्टी टीम नि सुबासा माइके न दिनो सात दङ दङ ताइ माइके न आं कयनानि मुसुबो दिनि ओ जागाबो तिरि फाइलेके किन्तु माइके जिनि गोबां मजागाबो सुगियाराव दङै मानो आ जागाबो जों वाइटीएफ जिकुनु समयो जेकुनु जरावो जों जदि साकांके जों रेडी दङ जेहेतु जों जत साइमन बुबाग्रानि आइडियोलॉजी इंके नट शुद्ध पॉलिटिक्स सिनिया जों किप्रासनि बागे जे मानसाक सिनि दफानि बागे दाबो गोथां दंफुरबो ताइ जों बुसकानि सिनि जेनेरेशन बागिबो जों जबा खायनाय आबो सिनि कमिटमेन्ट आइ सबले फायो जागा हेल्प फाइबे केन ना आं देखना माने ओ जागाव बंगमल सम सोसाइटिनि यूथ ऑर्गेनाइजेशन बरबो गोबा फगेबो से एमाउंट आं फेमेया एरपरे निनि बंगमल सोसाइटिनि थाखाय जाबो को बुदि पेरेंट्स बुदि ना बरबो से पागे तो फगेबो गेसिन एमडीसी सुबा फगे लिखनाव बसु सुबा खांगाबो मुसाइमेया तामबो खाना का बुरतो लाय हामै मारो ते आंनि जिउ बरनो उसकागो आनि साकनि बायथानि रां बायके उसकागो बरो रिप्लांखा जे बरनि तंनानि चानानि जा किछु व्यवस्था आंनि जे बरनो खाय ये बुमा बदल बिसिन दिकुन सुबा जरो बुमा बदल सम ना करदे बुमा बदल सम जे ताव कीर्तन ओ बर बुमा बदल सम रे थाने आं नाका लाय हामै बरनो ओमाइके नि चुगिया न जों सुबालायमेन बागे से बिस्कानि सालाबो जतन सुबानानि बागे ओमाइके जरा मान थांके केबो माने ताउसुलसु नाहागे सकांगे से आउ सुबालायमेन बागे आं कोयना ये गोबां मा केस नुजा गम रेप केस इंगेव सकांगो न जे मियानि जे गथना न माइ खना माने जागा जागा गो माइके अनेक बरै रमफ्रा जागो जे बुफाबाय पन्जरमफ्रा जागो हनि जों खनाय दं अमतिले नों तम लोकरन मेसेज तनायनि बिस्ति अब तो बेलाय सेरे मोनसे हायना हाय आंनिया बकिसा नुखा परजराव आं गायथा मोबाइल नायते लोकने बेलेका वाना मेजेसिन हासेव ताबो माने आगेव जों बुनि दफानि थानि जे खानामोन ताबो तरक सिनि दफा मासे जेमन ताबो जेव दे तिनि जे सार दं दं मुबो उनार जतो सेमान kana मुताम हाके घटना गे मियाबो कायसा अंका गे तिनि अमा हाके गोबां मा बिसिं हयतो आगेरबो जों तेबं खाना जों नुके तिनि बेलाय हामबे मारगो सिनि सोशल मीडिया रो बासिन गरा मीडिया ताकुसो जतो जागो थां कवरेज थाइमेन बिसिदि ताबो नुखा बेलायके जों अवेयरनेस जों खाजे जों लुगि दमल बिसिं आं कोयनानि मुसु हायसे जे रेपिस्ट बा जरा मा हाके थाक बतो तंगिनाय आमा किसिनि गराय रत्न बा दिन ताबो सिकुवा ताफलो खलायदों आं बरनो आं अबनो कोयना मुसुगो बरनो बसकानि सालो गरा कैसा सिनि गवर्नमेंट तरफ থেকে होम डिपार्टमेंट तरफ থেকে कैसा इनिशिएटिव नाहाना निंतो ताई आंगो बाहायगोन कोयना मुसुगो आगामी दिनो जदि मान खांके आं ताइतकनाय बा सुं ताइतकनाय सिनि बुबाग्रानि दैदुलमन बिसिंते जत्तो कामियोनो कैसा वॉलंटियर বিশেষ খাইনাय सिनि समाजनो जों नायखलनि बागै शुद्ध रेपिस्ट बागै सिनि जेमन ताबो किनि चलाय गोबां मा ड्राग्स रक
samung haina tawi kurungi tongo aboro mo jong joto kisu mane jong samaj no bahike jong porikathum babe jong sini society no buskango tlangi manno abono tui angkaisa musungo agami dino no kanu balake nangman ko sengka sini youth ni bisu jodi no ma ke next time meeting acho khanga o ajan ti sanai je joto kaimon kaisa voluntary hisabe jong independent mane individually jeng kono beton sara panu tung kono jong ke sarman jong sini samaj no hamjagoi যেমন जों गुबुन जागारावबो गुबुन दाफारावबो जों नुमा गाहाय जों सिनि प्रासानि बिसिङाव जाते आमाय कायसा खालामनानै नोंखौ आबो आं आगोनाबो जों सानो ताई गभर्नमेन्ट थारिबो कयनो जे अमाहाय रत्न गराक माजरा रत्न जाते आबनो नुबैनाय नेक्स्ट टाइम जाते थाइरा यांनानै बो आमाय कायसा सिनि गभर्नमेन्ट बो आबो निसे निसे बराय गाहाम